दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइ गलाघाट हिरिम्बा नोगोर बेयाव फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 बे सानथामनि हाबाफारिजों खुंनो थाखाय जोङो थाम-थिम खालामबाय आरो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारि दङमोन। बे हाबाफारियाव एबसुनि जों गासै टीम लोगोसेनो बानजाय आफादनि चेयारमेन रमिय' पि नार्जारि बिथां आरो कनभेनर ललित ब्रह्म बिथां लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। गासै बर'नि माहारियारि गौथुम थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन जिल्ला लोगोसेनो आइजो अनसाय आफाद जोंहा UBPO गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो गासै रायजो राजा फरायसा फरायसुलि जोंनि साब कमिटिसफोर बानजाय आफादनि गासैबो बाहागो लादों। मोनब्रै धोरोमारि गौथुमनि जोंनि बाथौ धोरोम जोंनि ब्रह्म धोरोम लोगोसे ख्रिस्ट धोरोम आरो सतसंगी धोरोमनि बेयाव धोरोमारि आर'ज जानानै थांबाय। खुन्थिया गायसननायाबो मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। रायजो राजाफोरजों जुथुम्मानि सायाव गोथौ आरो गुवारै माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायबाय, बानजाय आफादजोंबो सावरायबाय। मिजिंथियो जानो गोनां बे हाबाफारिया खोब गाजा गोमजायै जाफुंगोन आरो बे मोनसे जारिमिनारि हिस्टरिक आरो सिगनिफिकेन्ट। बेयाव माखासे बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि आत्मसन्मान, आत्मरक्षा, बर' हारिनि आत्ममर्यादानि सायाव माखासे थांखि आजावनाय जागोन। डेलिगेटआव खोब जोङो गुरुत्तपुर्ण बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आद्रा जिखिनि राजखान्थियारि आरो जोंनि संबिधानिक जिखिनि हाबा मावनो गोनां दङ, गामि सोसननाय, समस्ति दानाय आरो सोलोंथाइ बिथिं गुबुन गुबुन समाज आरो हारि जौगानायनि बाथ्राफोर बेयाव सावरायजागोन। बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफा प्र'स एन्ड कन्स बेयाव पर्याल'चना जागोन। माखासे गोदान परिकल्पना जागोन। गामि सोसननाय, सिमा बारायनाय आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लाफानानै कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु बे बिथिंफोरखौ लानानै जोङो थान्दै हलाव सावरायगोन आरो बे जुथुम्मायाव गुबैयै माखासे गोदान जोङो थांखि जों आजावगोन आरो बिनि गेजेरजों हारियाव जिखिनि मावनो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थनि थाखाय जिखिनि जोङो सावरायनांगौ आरो मावनो गोनां जिखिनि बिथांखिफोरखौ जोङो एडप्ट खालामनांगौ, जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन। जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारि, सानथामनि हाबाफारियाव रायजो राजाया जेरैबायदि दिनै मदद होदों, बे सानथामनि हाबाफारियाव मदद होगोन आरो जथेस्थ' बेयाव मेन पावार जोंनो नांगोन। रायजो राजाया लोब लोब ओंखारबोदों। माइरं दैरंनिफ्राय लानानै, औवानिफ्राय लानानै एसे एनै दान बरंनि जोंनि वेल विजारफ्रा बयबो दिनै बेयाव बाहागो हरदों आरो सम दान खालामदों। लोगोसेनो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे सुबुं अनजिमाया गोदो जेरै दङ दिनैबो ओरैनो दङ। दा बेखायनो बयबो बेयाव ओंखारबोनानै बाहागो लायोबा बेयो जाफुंसार महर मोनगोन। मिजिंथिदों जे डेलिगेटआव डिसकासन खालामनाय कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम, सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ, बेखौ लानानै जोङो माखासे सिरियास सावरायनाय आरो जोंनि इयुथ्स आरो बिथांमोननि जिउ खुंनायनि बा थांना थानायनि बिथिंफोरखौ जोङो गुवारै गोथौयै सावरायगोन। कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम जागोन गुबुन गुबुन हारि माहारिनि। अपेन सेसन जागोन। अपेन सेसनाव जोङो सावरायबाय थादों जिहेथु एकर्डनि दफाफोरा आखरे आखरे मावफुंजानांगौ आरो कमिटमेन्टखौ सरकारनिफ्राय डिक्लारेसन होनांगौ बा मोजाङै बिथांमोननि स्टेटमेन्टआ क्लियार काट जानांगौ। बेखायनो आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ जायगानि रायजो राजाफ्राबो लुबैदों, बानजाय आफादाबो लुबैदों आरो दुलाराय बर' माहारिनि थाखाय बिथाङा जिखिनि मावनो गोनां आरो जिखिनि हाबाफारि लानो गोनां बे बिथिंखौ लानानै जोङो बिथांखौ लिंनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों। जोंहा इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोन बाहागो लागोन, प्रफेसार बिथांमोन बाहागो लागोन, माखासे इक'नमिस्ट आरो माखासे एजुकेसनिस्ट एकाडेमिशियान बिथांमोनखौ जों हांख्रायगोन आरो आसा खालामो जे 2006 सनाव जिहेतु बेयाव खुंजादोंमोन 2024आव प्राय 18-19 इयार्सनि उनाव जिहेतु बे जुथुम्माया जागोन, खोब ओंथि गोनां आरो हिस्टरिक आरो बर' हारिनि थाखाय मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे जुथुम्मा बा बे जखन्थाया जोंनि
गासैखौबो थुलुंगाखांहोगोन बेखिनिखौनो मिजिंथिबाय।